खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 16 डिसेम्बर शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिना लादों आं कमलि ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनि साना जोबोर मोजां जागोन। दिनै आनजादफोर होगोनब्ला नोंथाङा उथ्रिनो हागोन। वृष राशि। नोंथांनि गोरोन्थियावनो नोंथाङा मावनाय खामानि दामानिफोरा दिनै गुलुं गुजुं जानो हागौ। खामानि मावोब्ला सांग्राङै मावनाया मोजां जागोन। मिथुन राशि। माखौबा गोसोखांनानै दिनै नोंथाङा थाल मोनैयाव माजोंबा सौग्रावनो हागौ। दिनै नोंथाङा मोजाङै थानाया मोजां जागोन। कर्कट राशि। दिनै नोंथांना गोबां मुलाम्फा दं। बेफार फालांगि मावोब्ला गोबां मुलाम्फा जानो हागौ नोंथाङा दिनै। सिंह राशि। नोंथाङा दिनै गोबां रां मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि खामानि मावनायफोरा दिनै जाफुंनो हागौ। कन्या राशि। दिनै नोंथांनि दिना जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। दिनै नोंथाङा जायखिजाया बिथिङावनो जेननो हागौ। तुला राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानिफोराव गोबां हेंथा फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ सांग्राङै मावनाया मोजां जागोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि देहाया मोजाङैनो थागोन। गोजोन खुसियै सानखौ बारहोहरनो हागोन। धनु राशि। सांग्रां जानाया मोजां जागोन। दिनै नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि खामानि मावनानै नोंथाङा गाहायाव गोग्लैनो हागौ। मकर राशि। जोबोरैनो मोजां सान जागोन दिनै नोंथांनिया। दिनै नोंथाङा मोजां रादाब खोनानानै गोबां खुसि जागोन। कुम्भ राशि। बहाबाफोर दावबायनो थांनो सानदोंब्ला दिनै नोंथाङा थाङियानो मोजां जागोन। दिनै नोंथांनि दिना जोबोर गाज्रि जानो हागौ। मीन राशि। गोबां मुलाम्फा जागोन नोंथाङा दिनै। जेखि जाया खामानि मावब्लानो नोंथाङा दिनैनि दिनाव गोबां मुलाम्फा जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार श'रुमआ क्रिसमासनि दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ 15 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम क्रिसमास दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट, सराइबिल फेस्टिभ आउटलेट, चिरां जिल्लानि सान्तिपुर फेस्टिभ आउटलेट आरो धुबरी जिल्लानि थामाहाट फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो क्रिसमास दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमआ आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै एस्युड गिफ्ट हरनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8158722656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।